3,000निख्रुइ बांसिन साख्रि होबाय रेगुलार 99खौ थाखा लायै लायै बिसोरमोनखौ फेसेवना दोननाय बायदि खालामदोंमोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ बर' इनफ'टेक इउटुब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों आरो बे गोदान भिडिअआनो जाहैबाय प्रमद बर'आ साख्रि होबाय आरोबाव होगोन। स' लोगोफोर, नोंथांमोना अलरेडि खोनाखाबाय प्रमद बर'आ मा बुंदों मिडियानि सिगाङावहाय। दा आं बिथांनि बुंनाय जानाखि मिडियानि सिगाङाव बिनि फारसे आङो नोंथांमोनजों गुवारै फोरमायलायनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि जोबजासे नायलांबानो जाबाय। बेवहाय प्रमद बर' बिथाङा ओरैबायदि खोथा बुंदों जे 3,000नि बांसिन रेगुलार साख्रि होबाय आरोबाव बिथाङा होबावगोन। बे खोथाखौ बुंदों जे 3,000निख्रुइ बांसिन बिथाङा बबे पस्टआव बबे ग्रेडआव बिथाङा साख्रिखौ होखो। दा बिथाङा बे साख्रिनि होनायनि जेनाखि एडभार्टाइजमेन्ट होनांगौ एबा नटिफिकेसन होनांगौ बेखौ बिथाङा होनो हायाखै। दा बेखायनो जोंनि जेसेबांनाखि रायजो राजा बिथांमोन दङ बिथांमोना बेनि नटिफिकेसन एबा एडभार्टाइजमेन्टखौ बिनांगौ। हयथ' बेवहाय हाइ स्कुलनि जानाखि टेटनि रिक्रुइटमेन्ट जादोंमोन बेवहाय ओंखारदों माखासे, हयथ' बिथाङा बेखौ लानानै टटेल 3,000 होनदों। खिन्थु हाइ स्कुलनि जानाखि टेटनि रिक्रुइटमेन्ट जानाय बेवहाय 3,000 जायाखै। बेवहाय माखौ लानानै बिथाङा 3,000 होखो बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा सोंनांगौ। बेवहाय बिथाङा ओरैबायदि बुंदों आरोबाव 3,000नि बांसिन साख्रिखौ होबावगोन बुंदों। 3,000निख्रुइ बांसिन साख्रिखौ माब्ला होगोन बेखौथ' गोबाव समनिफ्रायनो जोंनि रायजो राजाफ्रा खोनाबोगासिनो दङ बिथांमोननि बुंनाय रावफोरखौ। 3,000निख्रुइबो बांसिन साख्रि होगोन, उमुक थारिखआव होगोन, उमुक मान्थआव होगोन, बेबायदि बुंबोबाय थादोंमोन। नाथाय दिनैसिम बिथांमोननि बुंनाय रावा दिनैसिम रज'फेराखै। बिथाङा ओरैबायदि बुंबावदों जे बिनि थाखाय डिसेम्बर मान्थआवहाय इन्टारभिउनि मोनसे एवारनेस प्रग्राम खालामगोन मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बुंदों। दा इन्टारभिउनि एवारनेस खालामनायनि मा गोनांथि दङ जेरावनाखि एडभार्टाइजमेन्टखौनो होनो हायाखै। जोंनि रायजो राजाफ्रा एडभार्टाइजमेन्टखौसो नेनानै दङ। माब्ला एडभार्टाइजमेन्ट ओंखारगोन, माब्ला एग्जामाव जिरायनो मोनगोन, माब्ला मेरिट लिस्ट फैगोन, माब्ला एपइन्टमेन्ट जागोन बेखौसो नेनानै दङ। बेवहाय एवारनेस खालामनायनि खुनु गोनांथियानो गैया। बेवहाय अलरेडि जोंनि रायजो राजाफ्रा मिथिखागौ इन्टारभिउखौ मारै होनांगौ, मारै एग्जाम लिरनांगौ, बेखौ प्रिपेयार जानानै दंखायो जोंनि रायजो राजाफ्रा। नाथाय बिटिआरावहाय एडभार्टाइजमेन्टआसो गैया। सिगांग्रो एडभार्टाइजमेन्टखौसो लाबोग्रोनांगौ। बिनि उनाव बिथाङा ओरैबायदि बुंबावदों जे 1999नि टिचारफोरनिफ्राय बिपिएफआ रां लाना फेसेवना दोनदोंमोन बिसोरखौ, इउपिपिएलआ रेगुलार खालामबाय। दा बेवहाय 1999नि केन्डिडेटफोरा जे बिपिएफ सरकारा रां लानानै साख्रि होननानै थगायनानै दोनदोंब्ला इउपिपिएल सरकारनाव बिनि गासैबो जुदि प्रुफ दङब्ला बेखौ बिथांमोना केस होनो हायो, हाइकर्ट होनो हायो, केस होनानै जेलाव लांनो हायो। मानो लाङाखै बे साननो गोनां। जे बिथाङा पलिटिकेलि एंगेलजों खोथाखौ बुङै बुङै गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बिथाङा बे खोथाखौ बुंदोंबो जानो हागौ। ओंखायनो केस होआबालानो खालि खोथाल' बुंबाय थायो। बे मोनसे साननो गोनां बाथ्रा। बिनि उनाव बिथाङा बुंदों 6 मान्थ टेट केन्डिडेटफोरखौ बिपिएफआ गारसोना दोनदोंमोन, बेखौ इउपिपिएलआ रेगुलार खालामबाय। दा 6 मान्थनि टेटनि केन्डिडेटफोरखौ रेगुलार खालामदों बुंदों। दा 6 मान्थनि टेटनि जानाखि केन्डिडेटफोर बिथांमोनखौ रेगुलार खालामनाय माब्रै रेगुलार खालामखो, माब्ला रेगुलार खालामखो, नटिफिकेसना माहाय ओंखारखो, एडभार्टाइजमेन्टआ माहाय ओंखारखो बेखौथ' पाब्लिकलि खालामनाय जायाखै। बिथांमोना खालि मिडियानि सिगाङावल' बुंगासिनो दं 6 मान्थ टेटनि केन्डिडेटफोरखौ रेगुलार खालामबाय। बेनिथ' माबा मोनसे नटिफिकेसन एडभार्टाइजमेन्ट ओंखारनांगौ। बबे पस्टआव बबे एसआइउ माब्ला एफआइउ एप्रुभेल जानाय पस्ट, बबे पस्टआव बिथांमोनखौ रेगुलार खालामखो बेनिथ' माबा मोनसे नटिफिकेसन बा एडभार्टाइजमेन्ट होनांगौ। नाथाय बेखौ होआखै। बे साननो गोनां बाथ्रा। दा जोंनि रायजो राजाफ्रा बिनि सायाव कुइसन खालामनांगौ। बिनि उनाव बिथाङा ओरैबायदि बुंबावदों जे 1999 आरो 6 मान्थनि आद्रा थालांनायफोरखौबो आरोबाव रेगुलार खालामगोन होननानै बुंदों। दा जोंनि अलरेडि फ्रेश टेट पास जानानै थानाय गोबां केन्डिडेटफोर दङ बिथांमोनखौनो दिनैसिम एडभार्टाइजमेन्ट होनानै बा एपइन्टमेन्ट होनानै बा मेरिट लिस्ट खालामनानै होनो हायाखै। दा आद्रा थानाय 1999 आरो 6 मान्थनिखौसो आरोबाव होबावगोन होननानै बुंदों। दा बिथांमोनखौ माबोरै होगोन, बबे पस्टआव होगोन? दा बिथांमोननि थाखानाय पस्टआवसो बिथांमोनखौ रेगुलार खालामनांगौ। गोदानै जानाखि एसआइउ एप्रुभेल जानानै फैगोन बेवहायथ' बिथांमोनखौ सोनो हाया। बेवहाय जानाखि टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर दङ बिथांमोनखौसो मेरिट बेसिसैसो बिथांमोनखौ सेलेक्सन खालामनानै एपइन्टमेन्ट खालामनांगौ बेसोमोन। दा जोंनि रायजो राजा टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरा बिनि सायाव नोजोर लाखिनांगौनि गोबां सम जानानै फैबाय। नोंथांमोना बिनि सायाव नोजोर लाखिनांगौनि खोथा जानानै फैबाय। बेनि उनावहाय दा कुइसना बेनो जे नाथाय बिसोरखौ रेगुलार खालामनायनि बहा नटिफिकेसन ओंखारखो एबा एडभार्टाइजमेन्ट ओंखारखो? बिनिथ' जेबो नटिफिकेसन एडभार्टाइजमेन्ट ओंखाराखै। जानाखि 6 मान्थनि केन्डिडेटफोर दङ एबा 1999नि केन्डिडेटफोर दङ बिनि जेबो नटिफिकेसन एबा एडभार्टाइजमेन्ट ओंखारनांगौमोन अफिसियेलि, बेखौ नाथाय फोसावाखै। बेनि उनावहाय गोदानै टेट पास केन्डिडेटफोरनि थाखाय मानो दासिमबो एसआइउ एप्रुभेल जायाखै? साननो गोनां बाथ्रा। दिनै प्रमद बर'आ बुंबाय थायो ओरैबायदि होबाय, ओरैबायदि खालामबाय, बिराद गेदेर लेक्सार क्वालिटि इडुकेसननि खोथा बुङो, नाथाय दिनैसिम होनो हायाखै। एसआइउ एप्रुभेलखौनो खालामनानै लाबोनो हायाखै स्टेटनिफ्राय। बेनो बिग कुइसन, बेनो गेदेर सोंलु। दिनैहाय जुदि बिजेपि सरकारजों आरो इउपिपिएल सरकारजों जुदि मोजाङै जुदि रिलेशनशिप जुदि दङमोनब्ला मानो एसआइउ एप्रुभेलखौ लाबोनो हायाखै? दिनैसिम बिटिआर गभर्नमेन्ट दानाया गोबाव सम जालांबाय, 3 बोसोर बारबाय। 2 बोसोरनि गेजेराव बियो लाबोनो हायाब्ला अब्ला सरकार बायनानै बियो लाबोगोन नामा? सरकार
बिथांमोननि सरकाराथ' फैगोन फैया बेथ' उननि खोथा खिन्थु दानि सरकार थानाय समावनो जुदि एडभार्टाइजमेन्टखौ होनो हायाब्ला माब्ला होगोन बे साननो गोनां बाथ्रा आरो जानाखि UPPL एबा BTC इडुकेसन डिपार्टमेन्ट दङ बे डिपार्टमेन्टआ सानदोंना सानाखै जे बे बोसोराव डिसेम्बर मान्थआवनो जुदि एडभार्टाइजमेन्टखौ होआब्ला अब्ला फैगौ बोसोराव मा जागोन जिहेतु जोंना सिगाङावहाय मोनसे सिटेटनि केस जानानै थांखाबाय दा बेवहाय सिटेटनि केन्डिडेटफोरखौ एलाउ खालामनायनि थाखाय बिथांमोना केस होदोंमोन आरो केस होनायनि थाखाय गासिबो एडभार्टाइजमेन्टआनो बन्द' जानानै थादोंमोन दा स्पेसियेल टेट खुंनानै स्पेसियेल टेटनि गेजेरजों रिक्रुइटमेन्ट होगोन होननानै सानदोंमोन नाथाय बे बोसोरावनो जुदि रिक्रुइटमेन्टखौ होआबा बा एडभार्टाइजमेन्टखौ ओंखाराब्ला अब्ला फैगौ बोसोरावथ' सिटेटखौ एलाउ खालामाबा आरो केस होबावगोन बिसोरो अब्ला केस होयोब्लाथ' आरो बेबायदिनो पेन्डिं जानानै थाबावगोन रिक्रुइटमेन्ट प्रसेस बा एडभार्टाइजमेन्ट प्रसेसआ अब्ला बे सेम कन्डिसनानो फैफिनबाय थागोन ओंखायनो जोंनि BTCनि गभर्नमेन्ट एबा इडुकेसन डिपार्टमेन्ट बिथांमोना बिनि सायाव नोजोर होनांगौनि सम जानानै फैबाय एबा साननांगौनि सम जानानै फैबाय जे बे बोसोरावनो 2023 बोसोरावनो जुदि एडभार्टाइजमेन्ट ओंखाराब्ला अब्ला फैगोन बोसोराव 2024आव सिटेटखौबो एलाउ खालामनांगोन बेखौ खिन्थु गोसोआव लानांगोन स' लोगोफोर बेखिनि जानोसैमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो नोंथांमोना माबाफोर कुइसन दङब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय नोंथांमोननि कमेन्टनि कुइसनखौ आङो रिप्लाइ होनो नाजागोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे नोंथांमोना बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों थेंक इउ 3,000निख्रुइ बांसिन साख्रि होबाय रेगुलार 99खौ थाखा लायै लायै बिसोरखौ फेसेवना दोननाय बायदि खालामदोंमोन बे 99खौ जोङो आथाना फैसा लायालासिनो बे बोराय बैसोनि मानसिफोरखौ जों साख्रिखौ होजोब्बाय आरो टेट पास खालामनायफोरखौ बिथांमोना गारना दोन्दोंमोन 6 मान्थ टेट होननानै बिसोरखौबो जों रेगुलार खालामबाय स' दिनै BP एबा GPनि गुन्दुगलखौ खालामलांबाय बेखौ दिनै जों थिग खालामगासिनो दङ मानो हारिनि सार्थ'आव समाजनि सार्थ'आव ओनसोलनि सार्थ'आव 99नि साख्रिखौ 1999 मायथाइनिफ्राय बेसेबांबार थगायबाय बेसेबांबार रां लाबाय दिनै होगोन गाबोन होगोन नाथाय दिनै बिथांमोननि साख्रिखौ जों रेगुलार खालामबाय आद्रा थानायफोरखौबो जों खालामनो नाजादों दा नंखायनो दिनै मानसिया खुगा दोङो होनना जानला मोनला बुंनो मोना आगोलनि पाप बिथांमोनहा मावलांनाय पापखौनो जों दायो सुगासिनो दोङो मानोना हारिया जौगानांगोन सोमावसारनानै सेक्रिफाइस खालामनानै फैनाय मानसिफोर दा बे मानसिफोरखौ अननांगौ नायनांगौआ जोंनि बिबान राजखान्थि खालामनायनि नामाव जाथिखौ थगायनाय जानला मोनला खालामनाय बे खामानिखौ जों खालामनाय नङा साख्रि जि मोनसे होगोन मोजां साख्रि होगोन आरो कुनु घुस घास नङा पार्मानेन्ट साख्रि होगोन बिथांमोननि बायदि कन्ट्रेक्चुवेल माबा माबि होनानै समाजखौ जेंनायाव खोख्लैनाय खामानिखौ जों मावा टारगेट फर गेटनि जिथिया इन्टारभिउआ जागोन बेनि थाखाय बयखौबो एवारनेस खालामनो नागिरदों जोङो इन्टारभिउआवथ' जागोन साख्रिखौथ' मोनगोन बयबो खिन्थु एवारनेस खालामनो नागिरदों जाहाथे इन्टारभिउखौ मोजां लिरनो हायो बयबो